दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो बानजाय आफादनि मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैगौ 27, 28, 29 मार्च खालारखालि दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थांखि लानाय जादों। सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे बोसोरसालिया जथुम्माखौ जाफुंसारै खुंफुंनांगौनि थाखाय दिनै चिरां जिल्ला सान्थिपुराव बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनाय जायो। बानजाय आफादनि मासिगिरि लोगोसे मावफुं सोद्रोमा अमर बसुमतारिया लोगो मासिगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो खुंफुं आफादनि गोबां बिबानगिरि आरो हारिमु आफादनि मावथिफोरनि नुजाथिनायाव बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो। फैगौ 27, 28, 29 मार्च बे दिनखालि दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे 21st एनुवेल कनफारेन्स जागोन। दा बेखौ जोङो दिनै गाजा गोमजायै बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेनिनो गिबि खेबाव दिनै जोङो बिनि अफिस मोजाङै सालायनो थाखाय दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। आसा खालामदों जों गासै जेनोखि कमिटिनि टीमफोर दिनै बिथांमोना जोबोद साखाफारा जानानै दं आरो जों बेखौ दायथ' गोलैनायलाय आरो जों बेखौ हारिमुखौ जों बयबो मोजां मोनो आरो बेखौ फोथांना लाखिनायाव बयहाबो दायथ' दं हिसाबै जों नाजा आरो गोसो मोदोम आरो बोलो होनानै बेखौ नाजाबाय थादों। दा बिनिनो दिनै गिबि अफिस बेखेवनाय हाबाफारि जों लानाय जादों। प्रग्रामनि नेचारा माबायदि जागोन बे? प्रग्रामनि नेचारा सानथामनि हाबाफारि जागोन। बेहाय कम्पिटिसन माखासे थानाय जागोन। जोङो शेड्युल खालामजोब्बाय खिन्थु बेखौ जों सिगाङै बुंनो सानासै। बेहाय एक्जिबिसनबो लादेरनाय जोंनो जादों। आसा खालामदों गासैबो जोंनि बिटिआरनि ओनसोलनि बा बायरानि ओनसोलनि जेनोखि बर'फोर बेहाय फैगोन आरो बिराद गाजा गोमजायै बे प्रग्रामा जागोनखौ जोङो मिजिंथिदों। सेमिनारफोर थागोन नामा? बेफोरो सानदों खिन्थु एक्सुवेलि जों बेखौहाय प्रग्रामाव दाबो मोजाङै शेड्युल खालामाखै आरो खालामगोन। बे गाबोन अखानायैनो बे क्लियार जाजोबगोन। जेखि जाया मानो जों बयबो हारिमुखौ मोजां मोनो आरो बयबो बरायदों आरो जों स्पेसियेलि बे ओनसोलनि जानानै दिनैनि जेसेबां कमिटिनि दैदेनगिरिफोर दङ बा बिबानाव मोनदों बिथांमोना साबसिनै आरो गोसो गोथारै बरायदों आरो बेखौ एकदम गाजा गोमजायै जाफुंगोन होननानै मिजिंथिदों आरो। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।